सिरि थानाय मानि नंगौ।
जों गारि फैगासिनो दं जेरैखि जाया नोंसोर लाखिनांगौ मिथिबाय नङाब्ला सोरखि जोबगोन जागोन दे मिथिबाय लाखि बे गारिखौ गारिया लाखिथ' आयौ माथो खैफोदसो जाबाय Aidile ada mana hama jaga Aidile ada mana hama jaga Aidile मा जाखो मा जाखो नोंसोर रां दं गासिबो जोबनांगौ जायगायाव मा दं केनाबो गासिबो रांफा बरन गासिबो बरन जोबनांगौ सौथार दिनै जेरैबो लसलै जेरावबो आं सोगोमनि न'खरनिफ्राय ओंखारबोबाय आरो आं थांफिननो हानाय नंलिया आयै बे लक्ष्मीयानि साजायाव आं मोदोमखौ खोबनो सिरि थादो फिसा बे न'खराव मा खैफोद सोमजिखो हे सोरजिगिरि बेनोखि नोंनि माया गेलेहोनाय थांफिननो हानाय नंला आयै हे भगवान आं मा खालामलांखो माथो आयं सहिलाबो दंफैयो बेवाइफोर ओंखाम थफ्लाया बोनना हरदो मा ओंखाम थफ्ला मनिलानोमोन माहाजोन बाबु मनिलानो नों बिनि मा जायो आं सासे नेहाथ सुबुं माहाजोन मनिलानि साजाखौ आं सहायनो हायाखै आफा रथ'आयं आं लायनोसै
आंनि हेफाजाब मा होनो लुबैदों बेयावफोर आं सासे लावखार मानसि मलिनानो आं ओंखाम हैनायाव रावबो हेंथा होनो हाया बेयोबो मोनसे पान्डुलिपियाव लिरखानानै दोननाय सानफ्रोमबो फुङाव मोसौ होलांनायनि सिगां नोंसिनाव आं ओंखाम थफ्लाखौ लांफैनानै थांगोन बेवाइफोर नों दुखारु नों सोर आंनि दुखुखौ नुनानै फैनो हे गसाइ आंहाबो नोंनि बादि संसार दंमोन फंबाय इसोरनि माया गेलेहोनायाव जानांदों आंबो दिनै सात सिलिंखार दा आं सासे नेहाथ लावखार थाथ'दो फंबाय आरो बेवाइफोर आं थांदिनि माथो आब' नोंबो दंफैयो औ बिनानाव फै सार सिङाव आब' फै आलासिजों रायलायहैनि बिनानाव मनिलाया बैखौ खालामजाबाय मा आब' मनिलाया बैखौ जाबाय मा जाहोनाव दाखाबसै आब' माबाफोर खैफोद जादों नामा इस बैखर मा जाहोनाव बैखर जाखो महा दुखुनि बाथ्रा आदै आरो मादै आंनि बायदिब्ला रायजोफ्रा मनिलाखौ हाजासे हेफाजाबसो होनांगौमोन दायनिगिरिखौ नायगिरनानै बिजिरग्रोनांगौमोन गोसोखौ हमथा आदै आरो मादै आं गोगोमखौ हागौमानि नायगिरगोन आरो लोगोसे हागौमानि हेफाजाब होगोन दोरखार जायोब्ला आं पुलिसनिबो हेफाजाब लानाय जागोन नोंसोर इसिबां दुखु खालामनाङा आदै आरो मादै आं नोंसोरखौ हानायमानि हेफाजाब होलांबाय थागोन आरो सैथोखौ आं बिजिर होगोन
सायासो मिथिसिगौ आं मानोदि बिदि जाखो जानो लोंनो गोसो गैला मावनो दांनो गोसो जाला अरखि मिथिफेरामोन आं सिगां गोसो थोनाया मा जिराद मिथिफेरामोन आं सिगां मोजां मोननाया मा मुवा अराय उदां थायोमोन हालो दैलो मिथिसिगौ आं मानोदि बिदि जाखो जानो लोंनो गोसो गैला मावनो दांनो गोसो जाला अबंलावरियासो मिथिसिगौ आं मानोदि बिब्दि जाखो जानो थानो सुखुथारला रावनिबो बाथ्रा बुजिला गोसोआव गिनाय फैयो गसायाबा मा खालामगोन नोंनि अनगा बे जिउआ बेसेन गैया गोसोनि खोथाखौ गोसोआवनो ला गोरबोनि खोथाखौ गोरबोआवनो ला बे जिउआव सानैजों सिगांगोन थैस' थांस' गसायासो मिथिसिगौ आं मानोदि बिदि जाखो जानो लोंनो गोसो गैला मावनो दांनो गोसो जाला अरखि